गन्डाछड़ानि प्रमेश्वर रियांगनो बोथारनाय रकनो सय क्राक माजरा रनानि सानलायनाय तिप्रा मथानि इंगै किल्ला ब्लक कमिटि रक हमसां रेली संसाखा सानजा जराव हमसां रेलनि बिसिंखै हास्ते हापांनि नायकलफां ताई पुलिस प्रशासन रकनो बरक हजाक खलाय रेखा अमाइके राजा सायातै बरकनो बकल बसखांगो बोथारमनि नुगै तंगैबो तामुङै क्राक माजरा रजागिया ओ खेबो क्राक खेरना नांनाय नियखा चबा कतर चलिनाय ताई अबाहाय बसखां साल अबाहायके बोथारमनि पातिमुं पातिखाके आबुनि बारजा पुलिस रकनो मानानाय हिनलायै सोशल मीडिया नाइट होनाय रकनो और फाइबायनाय चिनि किल्ला ब्लक कमिटि दिनै जों चिनि ताखु परमेश्वर रियांग गन्डा तैसाबो ब बैनि जाति मेलावो बैनि जाति तगलायमा जागावो खागमावो खागनायनोसि उल्टा टकथारमानि आसुक चिनि बरक न बरक कम खेनुखा खागवासासि जोंले मा खागलिया खाग फासि बनसि उल्टा टकथार पाइलायो दिनै हायनि बाङै जों बेलायखे खाग खामखा बेलायखे ताबंनि जे परिस्थिति न साजाया ओङै जों दिनै चिनि किल्ला ब्लक कमिटि जों अर्गानाइज खायखा हमसां रेली रेली जों अमन मेसेज रवानायबो चिनि तिप्रावो ते अम हाइखे चिनि बरक रनो बर' जे अत्याचार माने जुदि सि ओंलाहाके जों ते सह्य खाया बेलाय लाइलाहा इट्स राइट टाइम जों अम हाइनो जों राइट आन्सार रवानि दिनै हायनि बाङै जों रेली अर्गानाइज खाय 4 जना से एरेस्ट खपु ओंखे अरथ' मब लिन्चिं सिखायलेखा बरक ओंखे मब लिन्चिं हाय चिनि बरक नखे नुलाहाके सि हाय पाल पाल कुथुं बुलायलाहाके जे बुनाय जे इनसाइड खायनाय जतनो दिनै एरेस्ट ओंगै बरक लाइफ इम्प्रिजनमेन्ट दे ताबक तो कटाल नियम खे रजाक जे लाइफ इम्प्रिजन मीन्स थ्रू आउट आनटिल डेथ सेंटेंस नाय है के फांसी ngani omo hai help khaywana sa no humanitarian ground ro bo help khayon thangma sa si bono buthar ke sinki human hisabe boini jat walai pa si single asu bukha ka ha oro sa si sing ha ke thangma bo sa si bono buthar ke sing tabo justice nai bo je buthar nai rok 50 jona de je pa untu boro ronjagwani untu ronjagui boroni right saja death penalty boro no rawani untu si demand